खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बाजाज फिनसार्भ सेकेन्ड प्रजेक्टनि थाखाय रौथायाव थानाय ITI मिरुआव DGM मिस्टार शुभम मित्ताला दावबायफैदों। खुलुमबाय आंनि मुङा सनालाइसि बसुमतारी आङो रौता गंजानिफ्राय फैदों। आङो बेवहाय FNB कर्स लाफैदों 45 डेजनि। बेयाव जोंना कर्सआ जोब्बाय दायो जोङो प्लेसमेन्ट थांनायनि रेडि जागासिनो। जोंनि प्लेसमेन्टआ नभेम्बर फार्स्ट उइकआव होनदों बाट डेटखौ फिक्स जाथ'वाखै। FNB कर्स फुड एन्ड बेभारेज सार्भिस जों बेवहाय सार्भिसनि खामानि मावहैगोन। बेनि अनगायैबो आरो माबा जोंना मोननै माबा कम्पानियाव थांगोन साइकिं आरो बारमिकिउ। जोङो साइकिंआव लागोन। साइकिंआ साइननिल' आरो बारमिकिउआवहाय फुडनि बागै जानाय राइसफोरनि। जोंनि बेटचआव जोङो 25 जन। जोबोद मोजां मोनदों बाट जों थानायाबो फ्रि जानाय फ्रि बेनि थाखाय जोङो फैदों। जोङो बे फ्रि कर्सखौ मोननानै जोंनियाव कर्स लाफैदों 45 डेजनि। गोसोआव गोजोननाय मोनदों फार्स्ट टाइम आङो लाइफनि जार्नि खालामनो नागिरदों। जों दायो अट'मबाइल लागासिनो। दायोथ' बिदि एसांबो जाथ'वाखै नालाय दायो मोजाङानो दङ। मोजां मास मोननैसो जाबाय। उसुबिदाथ' गैया जानाय थानाय माने फ्रिखा आरोना माबानिफ्राय होनाय नालाय। बाजाज फिनसार्भआ मा होदों फाइनान्स खालामदों बेयाव फ्रि होजोबो जानाय थानाय गासिबो हस्टेलावबो माने फिस होनाङा आरोना जानाय आंनि मुङा प्रहलाद बसुमतारी। गामि न'आ माबायाव गेलाबिलजों हाबनांगौ 2 नं माजिगाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआ। प्लेसमेन्टआ दं। गामियावबो लानाय दंमोन नालाय सिगाङाव इसोरनि खबर मोननानै फैदों आरोना जों। माखासे लाइमोनफोरखौ बे ट्रेनिंफोरखौ लाजानो लुबैयो। ओरैनो गोग्लैसोना थानायफोरखौ बेखार थायाजासे माने बेयाव लानानै बेस्थ' आरो गावहाबो इनकाम खालामनो गार्लस हिसाबै बेसेबांसो दं? जोंनि सिनियरफोरा 21 मोन। दायो बेसेबां टटेल बेसेबां दं मिथिथ'वाखै। न'आबो बेसेबां गोबाव जाफैखो बेयाव? 45 डेज जाबाय। मा ट्रेनिं लाबाय थादों? SMO कर्स। मा फोरोङो बेयाव? बेवहाय मेचिन कन्ट्रल खालामनाय ओमफ्राय बिदिनो जिखौ मादि सुयो कलार बेफोरदि फोरोंदों आरो। मा मिजिं थिदों बे ट्रेनिंनि गेजेरजों? साक्सेस जागोन ने? साक्सेस जागोनखौलाय नुहुरदों। माने ओरैनो थास्लायस्लाय बेफोराव खामानि मावनानै एसे एनै माने इनकाम खालामनो हागोन। दा नोंजों लोगोसे साबेसे फैदों बेयाव नोंसोरनि हग्राजुलिनिफ्राय? जों हग्राजुलिनिफ्राय सानै जों फैदों। नोंसोर हस्टेलावनो थायो? हस्टेलनि फेसिलिटिसफ्रा माबायदि? मोजाङानो हस्टेलाव गासिबो फ्रियानो आरो। जानाय लोंनाय गासिबो फ्रि? जोंना दिनै जोंनि नैबे रौतायाव जोंहा सेकेन्ड प्रजेक्टनि जिथु बाजाज फिनसार्भ बिनि प्रग्राम मोनसे लादोंमोन जोङो। बे प्रग्रामानो जाबाय जे जोंना GM सार फैदों जिथु प्रजेक्टआव बिसोर फाइनान्स खालामदों जोंखौ। टटेल नियार एबाउट जोंनो 1800सो टारगेट होदोंमोन। दा बे 1800आव जोंहा अलमस्ट मेजरिटि टारगेटआनो जोंनि रौतायावनो होदों आरो माने। दा जों बेखौनो आसा खालामो जे बिथांमोना जोंनि थाखाय बिदिनो प्रजेक्ट होलांबाय थागोन जाहाथे जोंबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ ट्रेनिं होनानै जाहाथे जों बिसोरखौ किसुमान जोंनि जेरै कम्पानिफोराव माने थिसननानै होनो हायो जब होनो हायो। दा बेफोरनि थाखाय जों बाजाज फिनसार्भखौ दिनै लेंहरनाय जादों आरो बेयाव जाहाथे जोंनि प्रग्रामखौ एसे नायनानै बिसोर उनावहालागै जोंनो टारगेट होलांबाय थायो। बेयो जाबाय बाजाज फिनसार्भनि। बेयाव जोंनो होदों अट'मबाइलनि दङ, इलेक्ट्रिसियान दङ, फिटार दङ, ओमफ्राय जोंहा फुड एन्ड बेभारेजनिबो दं टुरिजम सेक्टरनि,
आरो लोगोसे जोंहा सिलाइ मेसिननि दङ एप्रिल सेक्टरनि दा बेफोरबायदि ट्रेनिंफोरखौ होदों आरो जोङो ट्रेनिं पिरियडा जोंना बियो सिलाइ मेसिनफोरना 45 डेज जायो फुड एन्ड बेवरेजना जोंना 45 डेज ओमफ्राय अट'मबाइल जिथु टेक्निकेल कर्स बेयो जोङो एराउन्ड 60 डेज होयो जोङो थ' बे 60 डेजआव बिसोरनि थानाय जानाय गासैबो फ्रि आरो माने बाजाज फिनसार्भआ फाइनान्स खालामो प्लेसमेन्टआ बुंनो थाङोबा दा जोंनि आसामावथ' बिदि एसेबां इन्डास्ट्रिफोर गैया थ' जोङो बांसिनानो पुनेयाव होदों सेंग्राफोरखौ ओमफ्राय लोगोसे जोंना फुड एन्ड बेवरेजफोरा जेरै बारबिक नेसनफोराव दङ स्टारबाकआव दङ आरो लोगोसे चाय किं बेफोराव दङ ओमफ्राय जोंना एप्रिल सेक्टरा जाबाय साउथ इन्डिया तामिलनाडुआव होगासिनो दं जोङो थ' बेयाव जोंहा एराउन्ड 10तासो इन्डास्ट्रि दङ आरो माने पार्टनार थ' बेफोराव जों होयो जोङो आरो लोगोसे अट'मबाइलना जाबाय जोंना नैबे जोंनि लकेल जायगायावनो मोनो बिसोरो जेरै गुवाहाटि जानो हागौ तेजपुर जानो हागौ बेफोरावनो मोनो आरो माने क्वालिफिकेसना जाबाय जोंना टेक्निकेल कर्सनि थाखाय 10 पास नांगौ आरो फुड एन्ड बेवरेजनि थाखायबो 10 पास ओमफ्राय बाखि जिथु एप्रिल सेक्टर बे जास्ट मिनिमाम जोंना 8 पास जाबानो जायो आरो हले बैसोआ 18 इयार्स जानांगोन बिदि जब प्लेसमेन्टआ गेरेन्टि दासिम जोङो अलमस्ट 50% प्रजेक्टआ जोब्बाय जोंना थ' 50%आव जोंना अलमस्ट प्लेसमेन्ट पार्सेन्टआ 90%सो जादों आरो जोंना स्टुडेन्टफोरा दा जोंना मेजरिटि एनरलमेन्टआनो अदालगुरिनिफ्राय जायो ओमफ्राय बाखि बुंनो थाङोबा जोङो जेरै बिश्वनाथ धेमाजि क'क्राझार चिरां बेफोरनिफ्रायबो फैयो आरो फिडबेकआथ' जथेस्थ' मोजां दा जाय सेंग्राफोरा थांदों बिसोर दासिमबो मावगासिनो दङ सेलारिया जोंना हमना ला प्राइभेट सेक्टर हिसाबै बिसोरो एराउन्ड 15,000सोनिफ्राय स्टार्ट जायो आरो जेरै एक्साइडफोराव 15,000सो मोनो बिसोरो इनक्लुडिं PF बेफोर एक्सट्रा जायो आरो माने PF ESI ओमफ्राय एकोमोडेसन बेफोर एक्सट्रा जायो ट्रेनिं सुबिदाया बेयाव थानाय जानायखौ जों फ्रि होजोबगोन ओमफ्राय लोगोसे बिसोरनि थाखाय इउनिफर्म बा स्टाडि मेटेरियल्स ट्रेनिं मेटेरियल्स गासैबो जोंनिफ्रायनो होनाय जायो ओमफ्राय हस्टेला जोंना केम्पासनि सिङाव दङ थ' जोंहा बयस हस्टेलनि थाखाय एराउन्ड 71 केपासिटि गार्ल्स हस्टेलनि थाखाय जोंना 96 केपासिटि दा जोंहा जेनेबा केम्पासावबो भिजिट खालामनो हायो बिसोर अफलाइन एडमिसननि थाखाय आरो नोंथांमोननि मिडियाजोंनो आं दिनै आंनि थिंनिफ्राय रिकुवेस्ट सोरबा जुदि केन्डिडेटफोर इन्ट्रेस्ट दंबा जायफोरा क्लास 10 बा 12 ड्रप आउट थ' बिथांमोना फैनानै जोंनि बेयाव खबर लाफैनो हागोन आरो थ' होमबानो जों अफलाइन फर्म होयो आरो लोगोसे मालाबा जों अनलाइन फर्मबो पाब्लिश खालामो थ' बेफोराव एप्लाइ खालामनो हागोन आरो बिसोरो दे थेंक इउ मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव
बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ